हेल' गाइस नै जोंनि हिन्जाव गदाय लोगो लाहैग्रोयो थारमाने गावगा चेलेन्ज जादोंमोन आरोखि ना जोंहा आदसा जे माने हिन्जावखौ सोलायलायनो आरोखि आदसा आंनि हिन्जावखौ बे लांगोन ओमफ्राय बेनि हिन्जावखौ आं लाबोनांगौ आरोखि आदसा आदसा दा गमामायैनो आं होनखादोंमोन एसेलै दुलेलाव सहि होनांगोनलै दा जेनेबाथ' हिन्जावखौ सोलायलाय जायो जे जेनेबा सप्तासेब्लाबो नङाब्लाबो जेरैहाय ओंख्रिफोरखौहाय हिन्जावनि संबाय थानायखौ जायोब्ला एसे दस्रा मोनो ओमफ्राय बेलेगनिखौ जायोब्ला एसेब्लाबो थावसिद मोनो आरोखि ओंख्रि सोलायोब्ला दा बे हिसाबैनो आं एसे सोलायनो होननायखाय लानानै थांदोंमोन आरोखि हिन्जावखौहाय गावगानो गिनानै एसे खारबाय जायगायाव एरायबाय दोनथ'यो ओमफ्राय बे प्रफाइलावहाय नोंनि इउटुब चेनेलनि जि प्रफाइलावहाय माबा होनाया नोंनि हिन्जाव गदायमोन हिन्जाव गदाय माने बेखौ होनदो माथो उफायबाव गाइस हेंमारगौ नै पाब्लिकफोरनो देखायबाय उफाय गैया दा बिथाङा बे प्रफाइलाव होनायाहाय देरहासार इस्लारिनि हिन्जाव आरोखि मिस आन्डारस्टेन्डिं जानाङा जास्ट कमेडियान आरोखि बिथां देरहासार इस्लारि इउटुबनि अनारनि बिसि आदसा आदसा माने इसोर सानैजोंहाय सोलायलायनो नागिरदोंमोन सोलायलायनो आरोखि हिन्जावखौहाय दे सप्तासेनि थाखायमोन आरोखि आदसा आदसा